से मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन दिनैनि जुलाइ 20 अक्ट'आवहाय बे फैयै फैयै दिनै 32थि जाफैबाय दा जों गोग्गानो हायो दुलाराय हारिमु आफादा बहुद गोबांनि सिगाङावनो जोनोम मोनना दङमोन आरो बिदिनो नारा नाथा जुजि फैयै फैयै हारिमुखौ एसेब्लाबो जौगाहोनो हाबोदों आरो बेखौ नाजागासिनो दङ इयुनाव बे मोजां जालांगोन होनना आसा फारिदों दा आं बेखौसो बुंनो लुबैयो दिनैनि समाव दुलाराय हारिमु आफादा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा आगोलाव जाबायदि सोलिबाय थादोंमोन बेफोर बिथिंखौ नायबिजिरनो जों दिनैनि बे 2023 मायथाइनि दिनै बे जुलाइ दाननि 20 अक्ट'आवनो जों समायखिरा लानायनि बाथ्रा दङ आरो लागोन जों हारिमुनि जानाखि बेले बेजे थासारिफोर दङ बेफोरखौ जों सुस्रांनायनि एसे मिजिं लादों जेरै जोंनि मोसानाय मुसुरनाय आरो दामनाय देंखोफोराव जानाखि एसे गोनो गोथो भुल सरासनस्रा बुंनो थाङोबा गामियारियाव एसे एनै भुल नुजाबाय थायो आरो बेफोर भुल खान्थिफोरखौ जों फोसाबलांनो होननानै जों आसा फारिदों बिनि उनाव जों आरोबाव आसा फारियो जिफोरनिखि जोंनि जिल्लानि सिङाव भिडिअ अडिअ केसेट बायदि बायदि बानायनायफोर दङ बेफोरखौबो जों एसे नायबिजिरलांगोन होननानै जोंहा मिजिं दङ मानो होनब्ला खायफा ओरैबायदि भिडिअफोर दङ जाय भिडिअखौ जों न'खर नाङैहाय गासैबो सुबुङा नायजोबनो हाया थ' बेफोरबायदि माखासे भिडिअखौ जोङो नायबिजिरनायनि गेजेरजों फोसाबलांगोन होननानै आसा फारिनाय दं अबेबा केसेटफोरावबो दङ जे अबेबा सोदोबखौ मख'नो नाङामोन बेहाय मख'लांनाय दङ जाय मख'नाय सोदोबखौ जों खोनायोबा न'खरनि बिब' बिनानाव बा बिमा बिफा थानायाव जोङो खर' गंग्लायना थानो गोनां जायो थ' बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ जों नायबिजिरलांगोन होननानै आसा फारिनाय दङ दिनैनि बे 32थि जिथु गायसन सान फालिथाय बिनि गेजेरजोंनो जों बे थांखिखौ लालांगोन होनना सानदों बेनिफ्राय बेखौबो बुंनो थांनांगोन जे जों बर' हारिनि गेजेराव जिथुनिखि गाननाय जोमनाय दं बे गाननाय जोमनायनि सायावबो जोंहा फोसाबनो गोनां माखासे दङ बे गाननाय जोमनायखौ जोङो माखासे बिथिं लाना बिथिं गाननांगौ जोमनांगौ होननानै जों दाबि होबोगोन होनना सानना दङ मानोना दा बुंनांगोन जोङो जोंनि गाननाय जोमनायखौ जोंनो हमथानो हायाबा जोंखौ गुबुन हारिया निसय मालाबा समाव गुबुंले गाहोगोन बे सिउरखा ओंखायनो आसा फारियो जों बे गाननाय जोमनायखौबो खालामगोन जेरै धोरोम बिथिङाव गानोब्ला गावनि असे खसाब गाननांगौ हारिमु बिथिङाव थाङोबा हारिमुनि महरै बिनि गाननाय जोमनायखौ गाननांगौ जा हारिनि माबा मोनसे गिदिर मिटिं जायोबा बे मिटिंफ्रावबो जाहाथे गावनि खसाबनि अनगा गुबुननि खसाबखौ दागानथों थ' बेफोरखौ नायबिजिरनो थांगोन होननानै जों दिनै बे उदालगुरि जिल्ला हारिमु आफादनिफ्राय जों मिजिं थिदों आरो थ' जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा जा मावनो ओंखारदों जा मोननैसो थांखि आं बुंखांदों बेफोर बाथ्रायाव जाहाथे बयबो ओंखारबोनानै जोंखौ मदद होफैगोन आरो जों मदद नागिरलांगोन बे हिसाबै मदद मोनफिनगोन होननानै जों आसा फारिदों जोबनायाव दुलाराय उदालगुरि जिल्ला बर' हारिमु आफादाव बयखौबो लैहोर लैहोर फैनानै जोंखौबो हेफाजाब थुलुंगा फैगोन होननानै आसा फारिनाय जाबाय गोजोन्थों